हामबाय सिनि मिडिया रखना जों आगिनि सिमनि सेटिं खालायजाक अरा खैरपुर एरियाव सिनि जों जे जायगायाव ताबो भिजिट खालाय दङ अब हंखाय दुबसरा एडिसि भिलेज जों साइमाना सिनि महाराजा एकासिन बुबाग्रा 7 तारिख बुसखांनि 7 तारिखआव एरियाव हाबनाय खैरपुर एरियाव हाबनाय अबनि बागै जों दिनै आरो बुबाग्राना बफाय आरो कक सानायनि बागै जों आरो एरेन्ज खालि दङ फ्लेग रखायलि ताइ सिन आरो पेन्डेल थांलाय दङयो बनि बागै आं कइनाय नों मिडियानि बिसयनि कइनाय जे 7 तारिखनि प्रग्राम न जों आरो जे बुबाग्रा फाइनान्स जों प्रस्तुति कमिटि खालायका खालाया कवै जों आरो जे बुबाग्राना बाहायके जों आरो रिसेप्शन खालायनाय लामजाक सकनाय ताके एलियन बर रखना जतन जों आरो नाइटके बुबाग्रा ओ एरियाव ताबनो फर्स्ट टाइम फैमाबा आउन बगो एरियानि जत बरकम बसुम खयो आरो फायै जतन बुबाग्राना आइबाननाय बुबाग्रा कक साने नंनि सुख दुखु खैरपुर एरियानि जेता प्रब्लेम दंमानि आबरकम बुबाग्रा बाय सालायबाने हने बुबाग्रा सानानि बागै तियाराङैनो बतिनो आरो कक व 7 तारिख 4टा समय दुबसरा बिसुआव फैनाय अबनि बागै जों बुबाग्रानि बागै तामा जेता बिनि जे नांकुक माने आबनो जों जतन रेडि खायनानि बागै जों तिनारो भिजिट खालियै सामु तामरो नायनि तमा ताइ सामु तांगि हामबाय